सो हेलो लोगोफोर जायफोर फरायसा बिथांमोना ग्रेजुएट कमप्लिट जानानै दङ आरो जायफोरा डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएट प्रग्राम लानो होननानै सानगासिनो दङ थ' बिदिब्ला बिथांमोन फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया 2020-21 सेसननि थाखाय एडमिशन नटिफिकेशन फोसावदों आरो बेनिनो फैगौ 17 आरो 18 नभेम्बर तारिखआव आर्ट्स साइन्स कमार्स स्टुडेन्टफोरनि एन्ट्रेन्स एग्जाम लानाय जागोन। सो जायफोर स्टुडेन्टफ्रा एन्ट्रेन्स एग्जाम होनो गोसो बिथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायलांदो। आंनि कुवार नोंथांमोना नायगासिनो दं इउटिउब चेनेल लाइमोन लाइजाम जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशन नोंथांमोना नुनो मोनदों नैबे जाबाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिथिंजायनिफ्राय फोसावजानाय नटिफिकेशन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव नायोब्ला नायनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ गासैखौबो नायनानै लादो बेसेबां पार्सेन्ट थानायफ्रा बेवहाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो मा साबजेक्टनि थाखाय बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेवहाय गासैबो डिटेल्सआव होनानै दङ नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना आं बेवहाय दिन्थिना होनि बेवहाय मा साबजेक्टनि सायाव नोंथांमोना बेवहाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेवहाय दिन्थिनानै होनि। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायदो जायफोरानोखि मास्टार अफ आर्ट्सआव लानो लुबैयो बिथांमोननि थाखाय साबजेक्टआ दङ एन्थ्रप'लजि एसामिस बड' इक'नमिक्स हिस्ट्रि ससिय'लजि स्टेटिस्टिक्स जिअ'ग्राफि इडुकेसन इंलिश मैथमेटिक्स पलिटिकल साइन्स फिल'सफि एप्लाइड साइकोलजि सैनिटेशन हाइजिन एन्ड हेल्थ मास कमिउनिकेशन वुमेन स्टाडिज थ' नोंथांमोना बेफोर साबजेक्टनि सायाव बेवहाय एन्ट्रेन्स होनो हागोन। बेनिफ्राय जायफोरानोखि मास्टार अफ साइन्सआव लागोन बिथांमोननि थाखाय एन्थ्रप'लजि एप्लाइड जिअ'लजि लाइफ साइन्स फिजिक्स स्टेटिस्टिक्स जिअ'ग्राफि केमिस्ट्रि मेथमेटिक्स बाय'टेक्न'लजि एन्ड बाय' इनफर्मेटिक्स थ' नोंथांमोना बे साबजेक्टनि सायाव एन्ट्रेन्स होनो हागोन। बेनिफ्राय जायफोरानोखि कमार्सआव होगोन मास्टार अफ कमार्स बिथांमोननि थाखाय दङ फाइनेन्स एन्ड मार्केटिं थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेफोर साबजेक्टनि सायावल'सो नोंथांमोना बेवहाय एन्ट्रेन्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नायदो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय गासैखौ अनलाइन प्रसेसआव एप्लाइ खालामनांगोन बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना बेनिफ्राय एप्लाइ खालामना लानो हागोन। बेनिफ्राय बेनि लास्ट डेटआ थागोन 3 नभेम्बर अर्थात 3 नभेम्बरनि सिगां नोंथांमोना बेखौ एप्लाइ प्रसेसखौ कमप्लिट खालामनानै लानो नायदो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां एलिजिबिलिटि थानांगोन बेसेबां पार्सेन्टेज थानांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बबे साबजेक्टनि थाखाय बेसेबां पार्सेन्ट थानांगोन नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायलांदो। थ' बिदिब्ला नोंथांमोना जुदि मास्टार अफ आर्ट्स अर्थात एमएआव जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो लुगैब्ला नोंथांमोना जायखिजाया मेजर साबजेक्टनिफ्राय खमैबो 45% लानानै ग्रेजुवेट कमप्लिट जानांगोन अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिनो मास्टार अफ साइन्सआवबो नोंथांमोना बिदिनो जायखिजाया मेजर साबजेक्टनिफ्राय 45% लानानै ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिदिनो बेवहाय नोंथांमोना कमार्स साबजेक्टआव बेनो जायखिजाया मेजर साबजेक्टनिफ्राय नोंथांमोना 45% मार्क्स लानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव होनाय दङ थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। दानिया बे जिथु एन्ट्रेन्स एग्जाम बे एन्ट्रेन्स एग्जामखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव खुंनाय जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय बबे जायगा अर्थात आसामनि बबे जायगाफोराव बेनि एन्ट्रेन्स सेन्टार दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय लोगोसेनो बेवहाय टेस्ट सेन्टार दङ बेनिफ्राय लोगोसे सेन्टार कड दङ माने आसामनि बबे जायगाफोराव मा सेन्टार गोलैगोन बेसेबां सेन्टार नाम्बार गोलैगोन बेवहाय गासिबो डिटेल्सआव होजोबनाय दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव दङ डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि कड नाम्बारा थागोन 2001 बेनिफ्राय तिनसुकिया कलेज दङ तिनसुकिया कलेजाव 2002 बेनिफ्राय शिबसागर कलेज दङ 2003 बेनिफ्राय बिदिनो गोबां रोखोमनि आसामाव गासै 12टा सेन्टार दङ बे 12टा सेन्टारनि नोंथांमोना बबे सेन्टाराव होगोन नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना बे सेन्टार कड नाम्बारखौ बेवहाय होनानै लाब्लानो साबजेक्ट कड दानिया बबे साबजेक्टआ बेसेबां कड नाम्बार थागोन बेवहाय नोंथांमोना डिटेल्सआव नायनानै ला बेवहाय नोंथांमोना साबजेक्ट कड होनानै दङ जितु एन्थ्रप'लजि 01 निफ्राय जागायनानै आप टु नोंथांमोना 25 सेम साबजेक्ट कड नाम्बार 25 सेम नोंथांमोना गासै 25 साबजेक्टनि बेवहाय बबे साबजेक्टखौ नोंथांमोना एन्ट्रेन्स होगोन बेनि साबजेक्टखौ नोंथांमोना जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन ना बे एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना बेखौ होनानै लानांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो गावबा गाव बबे साबजेक्टखौ नोंथांमोना एप्लाइ खालामगोन बबे साबजेक्टनि थाखाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामगोन बेनि कड नाम्बारखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समावनो मोजां नायनानै होब्लानो बे एग्जामा मोनब्रै रोखोमाव जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों मोनब्रै ग्रुपआव बे एग्जामखौ खालामनाय जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नाय बेवहाय तारिखआ मोननै तारिख दङ 17 आरो 18 नभेम्बर। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय मोनब्रै ग्रुपआवहाय बेखौ डिभाइड खालामनाय जागोन मोनब्रै सेसनावहाय बेयो मोनब्रै ग्रुपनि एन्ट्रेन्स एग्जाम जागोन। थ' बिदिब्ला 17नि जितु 17 नभेम्बर टुवेसडे बेवहाय 10 AM निफ्राय 12 PM सिम बेयाव ए ग्रुपनि एन्ट्रेन्स एग्जाम जागोन। बेनिफ्राय जितु 17 तारिखआवनो 1:30 निफ्राय 3:30 सिम बेवहाय सि ग्रुपनि एग्जाम जागोन। बेनिफ्राय 18 तारिख खालि फुंनि मर्निं 10 निफ्राय 12 PM सिम बेवहाय बि ग्रुपनि एग्जाम जागोन। बेनिफ्राय 18 तारिखनिनो 1:30 निफ्राय 3:30 सिम डि ग्रुपनि एग्जाम जागोन। थ' बिदिब्ला बेबायदि सेसनावहा मोनब्रै ग्रुपनि एग्जाम जायफोर बिथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो लुगैना नोंथांमोना दानिया बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय एन्टार जालाङोब्ला नोंथांमोना नैबेबायदि पेज नैबेबायदि पर्टेल गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया गासैबो इनफरमेसन बेयाव नायोब्ला नायनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना गोजौआव नुनो मोनदों एन्टार होननाय नैबे एन्टाराव नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय।
बे एन्टाराव क्लिक खालामना होयोब्ला नैबेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ मिथिनानै ला जेब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामगोन ना एप्लाइ खालामनायनि टाइमाव नोंथांमोना पार एप्लिकेन्ट 500 रुपिस एन्ट्रेन्स फिस हिसाबै होनांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव सोङोब्ला सोंनानै लानो हागोन बेनिफ्राय इमेल नाम्बार होनाय दङ इमेल आइडियावहाय नोंथांमोना बेखौ मेल खालामनानैबो नोंथांमोना गासै इनफरमेसनखौ मिथिनानै लानो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया जुदि नोंथाङा बेवहाय गोदानै एप्लाइ खालामनो लुगैदोंबा नोंथांमोना बेवहाय मोनसे एकाउन्ट बानायनानै लानांगोन आरो जायफोरानोखि सिगाङाव एकाउन्ट बानायखांबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय लगइन खालामनानै लाब्लानो जाबाय थ' बिदिब्ला जायफोरानोखि गोदानै एप्लाइ खालामगोन नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों बेवहाय डन्ट हेभ एन एकाउन्ट क्लिक हेयार टु रेजिस्टार दङ बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नैबेबायदि पेज गेवनानै फैगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे रेजिस्टार खालामनानै लानांगोन बेवहाय मोनसे एकाउन्ट बानायनानै लानांगोन मोनसे आइडि बानायना लादों नोंथांमोना बेवहाय गाहायाव नुनो मोनदों नैबे खनाथिंजाय रेजिस्टार नाव थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैबो इनफरमेसनखौ नोंथांमोना बेवहाय होनानै नाम इउजार नाम फन नाम्बार पासवर्ड कनफार्म पासवर्ड खालामनानै नोंथांमोना बेवहाय मोनसे आइडि बानायनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों रेजिस्टार नाव बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होयोब्ला मोनसे नोंथांमोना बेवहाय आइडि मोनगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बे आइडिखौ बेवहाय बेक खालामफिननानै नोंथांमोना बेवहाय नैबेवहाय लगइन दङ थ' बिदिब्ला नोंथांमोना बे लगइनावहाय बेखौ लगइन जायोब्ला नोंथांमोना बेवहाय नैबे लगइनाव एन्टार खालामना होयोब्ला नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्टलि बेखौ एप्लाइ आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जुदि मोजां मोनबाय मोनसे लाइक खालामदो आरो जुदि माबाफोर डाउट दंबायोब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो